केरेलायाव खामानि मावनो थांबाय थानाय समावनो ससे लामायाव गोमाना दं नुसार बसुमतारिया। थांनाय 6 नभेम्बर खालारखालि गामिनि 4 लोगोफोरजों केरेला रायजोआव खामानि मावनो थाखाय क'क्राझार रेल स्टेशनाव रेल गाखोनानै केरेला फारसे आगान सुरलांदोंमोन नुसार बसुमतारिजों लोगोसे गासै 4 सुबुंफोरा। थांबाय थानाय समावनो सोनाब बेंगलनि दानकुनि रेलवे स्टेशनाव ट्रेना लाखिनाय समाव 4 लोगोफोरा दान्दिसे बायजोआव ओंखारो। जेब्ला ट्रेना खारफिनो हमो 2 लोगोआ ट्रेनाव गाखोफिनो। नाथाय नुसार ब्रह्मआ मेलेमारि माखासे जेंनाजों नारसिनजानानै ट्रेनाव गाखोफिननो हायासै, जायनि थाखाय सासे लोगोआबो नुसार ब्रह्मनि गाज्रि हालोदखौ नुनानै बेजों लोगोसे दानकुनि स्टेशनाव थालाङो। नाथाय नुसार ब्रह्मनि मेलेमारि जेंनाजों बारानिफ्राय बारा नाख्रेबजानायनि थाखाय गावजों थाफानाय लोगोखौबो गारखोमाना खारनानै दा थं गैयै थासारियाव दङ। क'क्राझार जिल्लानि क'क्राझार पुलिस थानानि सिङाव थानाय चन्द्रपारा दावलिगुरि रानजिफारा गामिनि उत्तम बसुमतारिनि खांजोबथा फिसाज्लामोन नुसार बसुमतारिया। बे समाव जाथायजों भुगिनांना राहा गोथे जानांनाय नुसार बसुमतारिनि बिफाजों लोगोसे स्टेशनाव थाफाना गारना खारजानाय लोगोआ आबुं बाथ्राखौ मिथिनायजों लोगोसे सोरबाफोर बहाबाफोर नुयोब्ला 7099082268 नाम्बाराव न'खराव खौरां हरनो खावलायहरदों। बिसोर साब्रैजों एखे लोगो थांनानै जेला हावड़ा स्टेशन मोनहैहां जायो। होनबा हावड़ा स्टेशननि मोनथामसो आगोलाव मोनसे दानकुनि होननाय जायगायाव बिसोरो गारिया स्टपेज जानायलाय बावहाय साब्रैबो ओंखारदोंमोन होननानै जों मिथिगौ आरो। ओमफ्राय बिनिफ्राय ओंखारनायाव 2 गाखोफिननानै बिसोर थांबाय आरो बे आंनि फिसाज्ला नुसारा गोसोआव बोरैबा जानानै गारियाव गाखो जानायलाय गावनि लोगोआबो थालांनांदों आरो। दा बेखिनि समावनो जोङो इनफरमेसनाव जों एभेलेबल सहैयासै। अखानायै 7 तारिखआव जेब्लानाखि जोंनाव खबरा सफैयो होनबा जोङो हाखादावरा थांनो होनना सानबायमोन। नाथाय जों जगार जानानै गावनि बिमा आरो गामिनि 2 लोगोफोरखौ लानानै हावड़ासिम बा बै दानकुनि होननाय जायगासिम जों नागिरनो थांदोंमोन। नाथाय गारिया लेट जानायलाय जोङो मोनाबिलि 7:30 क'क्राझाराव मोनदों आरो बे क'क्राझाराव निफ्राय जों साब्रैजों गाखोलांनानै मालदा स्टेशनाव ओंखारनानै थादों आरो मालदा स्टेशनाव जों सानसेनियाव सहैदोंमोन आरो मालदा स्टेशननिफ्राय 4:30 जोङो हावड़ासिम ट्रेन सोलायनानै थांफिनदों आरो हावड़ानिफ्राय जोङो मोनगोन खोमा साननानै मोनसे अट' रिक्सा लानानै जों दानकुनि स्टेशनसिम फैफिनदों। लामाफ्राव लोगो मोनगोन होननानै नाथाय मोनाखै। उनाव नाथाय बिनि लोगो थालांनायखौ जों बावहाय मोनदों आरो। बिनि सिगां जोंनाखि मालदा स्टेशनाव सहैयो होनबा गथ'आ रायज्लायदोंमोन। आंबो बुंदोंमोन जे माबा सना नोंसोर खैफोदाव गोलैबायब्ला मथा मथि नोङो थाथ'दो, नोंनि नोम्माजों आंजों जों थांगासिनो दङ, 1 घन्टासोनि फरायनो जोंनो फनहैगोन। नोङो फनाव रायज्लायदोंमोन आरो बिनिफ्राय आरो गारियाव जोङो जेला खेबसेबाव रायज्लायबावदोंमोन होनब्ला बहायबो बियो आं बाहेरायाव ओंखारबायलै मामि होननानै बिमाखौ बुंहरदों आरो। बिनिफ्रायनो दासिम बिनि मबाइला माबा जाना दं, सुइस अफ जाना दं। मबाइला गंनैमोन, गावनि लोगोनिखौबो बियो लादों, बेबो सुइस अफ, आरो गावनि मबाइलखौबो लादोंमोन, बेबो सुइस अफ। बे मबाइल नम्बराबो दा जोंनाव गोसोआव दंजोबो बिनि मबाइल नम्बरा। नाथाय बेखौ जोङो बे मोननै नम्बराव बिनि फन मोननै नम्बरावबो जों बुबाबो दा मबाइला रिंला आरो जेबो जाला। बेखिनि गेजेरावनो जोङो हास्लाबैलाय बोरैबा राहा जागोन होननानै जोङो स्टेसन थाबथानानै बुंनायसै जे मा राहाजों जों मोनबावनो होननानै। बिनि उनाव जोङो सिन्था खालामनानै दानकुनि सिटि पुलिस स्टेसनाव हाबनानै जोङो मोनसे रिकुवेस्ट खालामदोंमोन जे बुंदों सार जोंना ओरैबायदि दानकुनि स्टेसननिफ्राय दिनै जों दहाय फैनायनि सिगां सासे गथ'आ निरुदेस जाबाय, नानसारि नाम। ओमफ्राय जों बेखौ नोंथांमोननो इनफरमेसन होदों जाहाथे नोंथाङा सिटि पुलिसाव मोनोबा बे गथ'फोरखौ जाहाथे सोरनिबा हेफाजाबनि गेजेरजों बा नोंसोर मोनोबा नोंथांमोननि गेजेराव जाहाथे जोंनो इनफरमेसन हरो बा जोंनो खोन्थायो होननानै जोंनि नम्बरखौबो गावसोर लाखिदों आरो गावसोरनि नम्बरखौबो हरदों। आरो बिथाङा बुंदों जे आंथ' सिटि पुलिसनिसो खोथा जाहैबाय, एसेबो मानसि गैया जोंनि ओजोंहायनि मानसिखौनो बिसोर बारा मिथिया। ओमफ्राय भाषायाबोथ' जोंनि आसामनि बांला भाषाफोरजोंबो बारा मिलाया आरो गावसोरनोथ' जेसेबां मानसि गिदिर जाया मानो, इनसार्जआनो जा अफिसारफ्रानो जा गावसोरनि मातृभाषा बाङालिखौ बांसिन बेंगलिखौसो रायलायनाय जायो आरो बेबायदि आरो। ओमफ्राय एफा एनैखौ इंलिस रायलायजोबो, ओमफ्राय सोरबा एफा एनै हिन्दी रायलायो आरो। होबोनाय जायाखिसै नै बेवहाय नैबे नम्बरखौ होनाय जादों।
नैबे बिमानि नम्बरखौ होनाय जादों बेवहाय कन्टेक्ट खालामनानै हर होननानै जों बेखौ बयनोबो खोन्थानाय लोगोआव जादों जेबो गैखायामोन नामा बेग लोगोआव लोगोआव दङ आरो आधार कार्ड दङ ओमफ्राय गावनाव माबा पेन कार्डबो दङमोन जों केरेलायाव थांनो खामानि मावहैनो होननानै साब्रैजों ज' जानानै थांदोंमोन ओमफ्राय थांबाय थानाय समावनो खै थारिखआव थांदोंमोन नोंसोरो जों 6 तारिखआव गाखोदोंमोन क'क्राझारनिफ्राय बे बेगजों थांदोंमोन ओमफ्राय मोनैनि सिगां बियो गिनायजों बिदिनो बोरैबा खर'आ बोरैबा माबा जालांदों आरो बेना ओमफ्राय बेहायनो ट्रेनाव दानकुनिसिमाव थांनानै बिनिफ्राय थांथायनो हायासै बेहाय ओंखारनानै थालांनाय जाबाय ओमफ्राय आंबो ओंखारनानै थाफाबाय बेजों लोगोसे ओमफ्राय बिनि उननिफ्राय थाफाबाय थादोंमोन ओमफ्राय उनाव बियो सम सम मोजां जायो बिदिनो ओमफ्राय सम सम बिदिनो बोरैबा लोगो मोनफिनलाय बायदि जाफिननानै बिदिनो बोरनाय बायदि जाफिनो आरो स्टेसनाव बेसे गोबाव थादोंमोन स्टेसनाव जोङो 3थासोनिफ्राय लायबाय जों सानसे हरसे थानाय जादों खोमा ओमफ्राय अखानायै फुंनिफ्राय गोमानाय बायदि जाहैबाय बोरै गावस्रालायनाय जाखो नोंजों आंजों ससे थांफादोंमोन ओमफ्राय मबाइलखौ आंनिखौ सिख'ना लाबाय ओमफ्राय बिदिनो बायदिसिना सानैनो बिदिनो थांबाय थाबाय ओमफ्राय आं थांफानो हायासै सिगां थाबायबाय थायो खारनाय बायदिबो खारो ओमफ्राय बेग बादोंमोन बेगा गिलिरथारमोन आंना बेगा फिसा लानाय ना खारनाय बायदि खारनानै सिगां लांथारबाय बियो बिनिफ्राय आन्दायलायनाय जाफिननानै ओमफ्राय आं ससे नायफिनदोंमोन ओमफ्राय लोगो मोनैनि आङो आन्दायसिगोनसो दाबो आं मबाइल गैला मा गैला साननानै आङो गारि गाखोनानै फैफिनबाय आरो ओमफ्राय स्टेसनसिम टट' भारा लानानै ओमफ्राय स्टेसनाव आं थाबाय हारसिङै न'आव माबोरै खोन्थाहरदोंमोन ओमफ्राय न'आव बैसोर माखासेफ्रा खिथादों बिसोर माखासे खिथादों ओमफ्राय जोंबो गावबो सम खबर हरबाय थादोंमोन मोजां जानाय समाव ओमफ्राय मबाइल थानाय समाव आंबो एसे खबर हरनो हादोंमोन ओमफ्राय मबाइल सिख'जानायनिफ्राय आंबो खबर हरनो हायाखै आरो नोंबो थांथारनाय जायाखै फैफिननाय जाबाय ओमफ्राय दा बिदिनो